Kabar saya komplain tu sendiri lah. Wah, ikut pada horbai. Ayo, durga ikut cikisikan karya cikinan ini juga. Ini jaga pason kalau mau biasa kasih belang hasil dan lah. Lagi pun dalam tablan sabai. Ini blok start kalam sih. Jai Durga Make! Jai Durga Make! Kham kazak kaya jogot juga perlu pulang bay, berarti ni bidai, ni jepha. Guruji, rade. Bolo Durga Make! Bolo Durga Make! Jai! Bolo Durga Make! Bolo Saraswati Make! Bolo Lakshmi Make! Daya juga karya wai, Saraswati ay ada kasih baba, Ganesh baba, lekhi ikut tujuh bay, hey orang tari dia, Ebar lama sih kan Durga ikut, Jai Durga Make, Jai Durga Make. Aste, lasai. Daya Durga ikut juga karya cikisikan, bidai husikan Durga ikut juga di masing lalu, ready jaga sini dong daya, Durga ikut di masing lalu ready jaga sini dong. Daya Durga ikut karya cikik hamai Durga ay Kartik baba, Ganesh baba, Saraswati lekhi ikut, kasih ko karya cikik hamai, empat danai lagun nih, karya cikik hamai labai daya juga di mana pasal angkasnya dong, pasang kalamnya, daya karya cikik sebenarnya lah, kasih kuba, nih biawai Durga ikut cikik hamai, biawai, ini prai nih biawai, lekhi ikut cikik hamai, ini prai, baru Saraswati ikut cikik berna. Dol ke pada ini juga lama pasang dengan di mana pasal, dengan daya sampai hari jadi tu bidai sekian jeng Durga ikut, besar dengan bebadina Durga puja ko, pulang bertanah hakan ko, air Durga ni arus kabar na, legaber, dalam berhamlan sampai di ini blok ko.
दायो ओंखारबाय लोगोफोर जोङो दुर्गा आइखौ लानानै जोंनि फुजा मण्डपनिफ्राय जोङो दायो ओंखारबोबाय ओमफ्राय दुर्गा आइया सिगाङाव दङ बेनिफ्राय कार्तिक बाबाजों सरस्वतीजों गेजेराव दङ बेनिफ्राय बेवहाय गणेश बाबाजों लोक्षि आइजों दङ दायो जोङो जोंनि फुजा मण्डपनिफ्राय ओंखारबाय आरोना दुर्गा आइखौ लानानै दिनैथ' दशमी बिजया दशमी जय दुर्गा मा के जय दुर्गा मा के जोंना मोजाङै मोजां बारलांबाय देग्लायनि दुर्गा फुजाया जेबो दावराव दावसि जायाबालानो फैबाय थानाय बोसोराव बिनिख्रुइ साबसिन खालामनो हागोनखौ आसा खालामो लोब लोब मानसिफोर दङ बेवहाय बर' हारसा बेंगलि बाङालि गासिबो असमिया गासिबो लोब लोब बेवहाय ज' मानसिफोर दङ बेवहाय बयबो माने दिनैनि बिजया दशमी माने दुर्गा आइखौ बिदाय होनायाव बयबो लोब लोब बाहागो लाफैदों जि जायगायाव मुरथि गारो बे जायगाखौ मोनथारसिगोन बारा गोजान गैला दायो जोंहा तिनालि नैबे लामाजों थाङो ओरै दिखियाजुलि टाउन नैबे जोंनि स्टेसन बेयावनो जोङो दायो एसे रंजाबाय जोंनिया मोनथारसिगोन माबाया मुरथि गारग्रा जायगाया जय दुर्गा मा के बारा गोजान गैला ओरै मोसागासिनो दङ बारा गोजान गैला लोगोफोर मोनथारसिगोन मुरथि गारग्रा जायगाखौ बेबो जाहैबाय दुर्गा मा बेबो जाहैबाय फक्स दिनैनो लास्ट बिदाय नोंथाङा लोगोफोर इमान मानसि बर' हारसा आदिबासि बाङालि बेंगलि लोब लोब बिराद मानसि ओरैबायदि मानसि लोगोफोर नायनो हागोन जय दुर्गा मा के लोगोफोर जोङो दायो मोनफैबाय जि जायगायाव मुरथि गारो बे जायगायाव सफैबाय जोङो दायो मुरथि गारग्रा जायगायावहाय दैमायाव सफैबाय आरोना आदै मोनफैबाय दा मोजाङै मोजां मोनफैबाय आदै जय दुर्गा मा के मोजाङै मोजां मोनफैबाय दा दायो भाषण खालामसै जोङो दायो जि जायगायाव मुरथिखौ भाषण खालामो बोसोर बोसोर मुरथिखौ गारो बे जायगायाव मोनफैबाय दुर्गा आइखौ नैबेयावनो बिदाय होनाय जायो नैबे दैयावनो बे दैनि नामा जाबाय सबाइ दै बादासुबर जोङो बेवहाय बिदाय होनाय जायो दुर्गा आइखौ लोगोफोर जोङो दायो दुर्गा आइखौ गारनो रेडि आदा फैगोन बोसोर देग्लायनि बोसोरावथ' मोजाङै मोजां थांबाय फुजाया फैगोन बोसोराव मोजाङै मोजां बेबायदिनो खुंफुंनो हाबावथों इसोरनि अननायाव जय मा दुर्गानि जय आइ दुर्गा जय दुर्गा मा के जय आदै मोजां मोजां मोनफैबाय दा दिनै मोजां मोजां मोनफैबाय जोङो जोंनि बाथासिखुर दुर्गा क्लाबनि बे जय दुर्गा फुजा दिनै जों इयं क्लाबा दिनै जोङो जोबथा सानखौ फालिबाय जोङो बेयाव जाथि
जनजाति गासैखौबो लानानै हारसा बर' बङालि नेपाल लानानै बे जों दुर्गा फुजाखौ पालन खालामो दिनै जों मोनफ्रोमबो हारि आरो जाथिखौ लानानै जों गोरोबनायजों लोगोसे दिनै बिदायखौ जों लानाय जाबाय दिनै जोङो बिजय दशमी दुर्गाखौ बिदाय होसिगोन जय दुर्गा मा के जय दुर्गा आइनि जय दे आदै गोजोननाय थाबाय जय जादों जोंना दिनै बोसोरफ्रोमबो आदा जोंना दा फुजाया माबायदि जालांखो ओमफ्राय दिनैथ' जोङो दुर्गाखौ बिदाय होसिगोन मोनसे फंनैसो जोंना सानथामाव जोंहा मोजाङैनो जालांबाय फुजाया ओमफ्राय दिनै माने नबमी बिजय दशमी दिन आरो बे दशमी दिनाव गोबां रायजोफोरा फैनानै माने जोंखौ हेफाजाब होदों माखासे रायजोफोरखौ नायनोबा नोंथांमोना नायनो हागोन बिथाङा जोंहा सायखौ सरगियारिनि ब्लगाव नायलांबाय थादों ओमफ्राय जोंहाथ' फुजायाव जेबो दावराव दावसि गैयालाफानो बारलांबाय फुजायाव जेबो दावराव गैया दावराव गैयानो होननांगोन माने आरो सोरबा दावराव खालामबाबो गावबा गावनि धर्म खिन्थु जोंनि फुजायाव दावराव गैया सोरबा खालायोबाबो गावसोरनि खोथा खिन्थु फुजायाव जाय मानसि जोंहा फुजा नायनो फैयो बिथांमोना जथेस्थ' जोंनो हेफाजाब होदों आरो अराय सम बिदिनो सोलिलांगोन मोजां मोजां जाहाथे नायनानै गिदिंलांनो हायो न' फारसे आं बेखौ रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय आरो जय दुर्गा माता के जय दुर्गा माता के जय दुर्गा माता के बारग' सेक्रेटारि फंनैसो बे बोसोराव साबसिन जानाय बायदि मोनदों हाइकाइ जायगाया जेबो एकदमबारे इयुनावबो जों आरो साबसिन खुंबावगोन जोङो नाजागोन बेनोसै आरो फैगोन बोसोरावबो बिनिफ्राय साबसिन जोंना दा फुजाया बेसेबां बोसोर जाखोमोन 2004निफ्राय जाबाय 22 बोसोर जाबाय आरो 3 बोसोरबानो जोङो सिलभार जुबलि फैगासिनो दङ दा लोगोफोर नालांबाय थाब्लानो जाबाय जेसेबां हायो देखायलांबाय थानि थ' लोगोफोर जोंहा बाखि फिसा फिसा मुर्तिखौ बोख्लायखांबाय दायो जोंहा दुर्गाखौ बोख्लायगासिनो दङ नै थ' लोगोफोर दायो जोंना जोबथा सम आरोना आइ दुर्गाखौ बिदाय होनायनि नैबे दैयावनो बिदाय होगोन आइ दुर्गाखौ नैबे दैयावनो आइ दुर्गाखौ बिदाय होनाय जासिगोन दिनैयो बे दैयावनो फासन खालामनाय जासिगोन दिनैनो जोबथा सान आरोना लोगोफोर आइ दुर्गाया दिनैनिफ्राय बिदाय जाथ'सिगोन फैगोन बोसोरावसो जोङो आइ दुर्गाखौ लोगो मोनसिगोनलाय देग्लायनि बोसोराव दिनैनो जोबथा आरोना जोबथा बिदाय थ' लोगोफोर दायो जोंना दुर्गानि सिगाङावहाय जोंनिया दायो भाषण जागोन माने गणेश बाबाया थांग्रोसिगोन दायो आरोना लोगोफोर गणेश बाबानि फुजायानो सिगां जाग्रोयो बयनिख्रुइबो सिगां गणेश बाबायानो जाग्रोयो फुजाया बेनिफ्राय बयनिख्रुइबो सिगां गणेश बाबायानो थांग्रोगोन आरोना लोगोफोर दायो गणेश बाबाखौ बिदाय होनाय जासिगोन नै नायनो हागोन नै আৰু আকৌ আহা আমাৰ ঘৰলৈ মা দুৰ্গা जय आइ लोक्षी नो ओमफ्राय दायो लोगोफोर जोंना गणेश बाबानि उनावहाय आइ लोक्षीया थांग्रोबाय आरोना आइ लोक्षीखौ बिदाय होनाय जाबाय
बेनो जाहैबाय आइ लोक्षिखौ बिदाय होनाय जाबाय जोंना फार्स्टआवनो गणेश बाबाखौ जोङो हगार हरग्रोबाय बेनि उनावहाय जोङो दायो आइ लोक्षिखौ हगार हरबाय आरो ना लोगोफोर नैबे जाहैबाय आइ लोक्षि बेनिफ्राय नैबे जाहैबाय गणेश बाबा बेनिफ्राय दायो दंबावो जोंहा कार्तिक बाबा दंबावो आरो सरस्वती दंबावो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा जोंना बेयावहायनो बोसोर बोसोर जोङो नैबे दैयावनो जोङो माने दुर्गा आइखौ फासन खालामबाय थायो नै एबारो दुर्गा आइखौ एबारो दुर्गा आइखौ फासन खालामनाय जासिगोन दुर्गा आइखौहाय लोगोफोर नैबेनो जाहैबाय दुर्गा आइया लोगोफोर दायो दुर्गा आइखौ फासन खालामबाय दुर्गा आइखौ फासन खालामबाय दायो गासिबो फासन खालामबाय आरो मोननै दंबावो जोंहा कार्तिक बाबा आरो सरस्वती दंबावो आरोना लोगोफोर नैनो दुर्गा आइया दायो दुर्गा आइखौ दैयावहाय बिदाय होबाय दुर्गा आइ गासिबो दुर्गा आइजों थाफाग्रा मुर्तिफोरखौ जोङो गासिबखौबो बिदाय होबाय विजय दशमी दिनैनि दशमीया बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर ब्लगावबो बेखिनियानो एसेनोसै गोजोन्थों सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेनोसै आरोना लोगोफोर गोजोन्थों बाय बाय